जोंनि गहपुरनि रायजोफ्रा बिपिएफ हान्जानो भट होनाय नङा। मानो होननानै बुङोबा बिथांमोना गहपुरखौ दानो फैयाखै, बरंस' हाबखानाय गामिखौ मारै दाननो हागोन बिनिसो षडयन्त्र खालामनो फैदों। आरो बेखौ जोङो गामि गामि न'खर न'खर जों बे खौरांखौ जों फोसावगोन इउपिपिएलनि जानानै। महिलारिया गहपुरा बिटिआरआव हाबनांगौ होननानै मालाबाबो जोंखौ मदद होफेराखै, बरंस' बियो माखासे संगठनफ्रा केस होनायाव सिंजों बियो थुन जलायनासो होदों, माने जोंनाय अराव गिहि लुना होदों। बेनिखायनो गहपुरनि रायजोआ बे बाराव माने बिपिएफआव भट होनाय नङा, बेखौ कनफार्म। आरो बिपिएफआ बाहाय लस जागोन। बस्थायै बस्था फैसा लाबोनानै राननानै जाहो, खिन्थु गहपुरनि रायजोआ जागोन फैसाखौ, खिन्थु भटखौ ट्रेक्टरनि सिनाव होगोन, बे खिन्थु खाथां। आं बेखिनिखौ फोसावनाय जाबाय। बिपिएफआ मोनसे सर' दङ, जोंनि गहपुराव अयभास दंखायो। इलेकसन जाबा फैबाय, इलेकसन जोब्बा गोमालांबाय। बिथांमोनहा जोंनि गहपुराव खामानि मावनायनि जेबो एजेन्डा गैया आरो जेबो सिस्टेम गैया। गासिबो जे मिडिया नोंथांमोनखौ बे समाव गोजोननाय होयो जे दिनैनि बे जोंनि बे गहपुर जिल्ला इउपिपिएल हान्जानिफ्राय प्रेस मिटनि गुबै थांखियानो जाहैबाय, दाखालि बावैसो धनस्रि समस्थिनि बिपिएफनि बिजाथि प्रेस मुसाहारि बिथाङा जोंनि गहपुराव फैनानै फैगौ बिसायख'थिनि थाखाय भट बिफैदों। जों बिनि सायाव प्रेस मिट होनो बा फंनैसो खोथा बुंनांगौ दं साननानै दिनैनि बे प्रेस मिटखौ होनाय जादों आरोखि। गुबै खोथाया बेनो जे बिपिएफआ मोनसे सर' दङ, जोंनि गहपुराव अयभास दंखायो। इलेकसन जाबा फैबाय, इलेकसन जोब्बा गोमालांबाय। बिथांमोनहा जोंनि गहपुराव खामानि मावनायनि जेबो एजेन्डा गैया आरो जेबो सिस्टेम गैया। बरंस' दा जोंनि गहपुर ओनसोला बिटिआरआव हाबबाय हिसाबै बिथांमोना भट बिनो फैदों। बिथांमोना भट बिखांनानै जुदि देरहाखांनानै गभर्नमेन्ट जायोबा जोङो फोथायनाय दङ जे जोंनि मोननैसो गामि गहपुरनिया बिटिआरआव हाबनायखौ बिथांमोना मारै दानख'फिननो हायो बिनिसो षडयन्त्र खालामगोन। मानो होनना बुङोबा बिथांमोना बिपिएफ हान्जानिफ्राय मालाबाबो जे जोंनि गहपुरा बिटिआरआव हाबनांगौ, थाबैनो जानांगौ होननानै प्रेस बिथाङा माब्लाबाबो एसेमब्लियाव बा काउन्सिलाव खोथा बुंफेराखै। बिथाङा गावखौ गहपुरनि होननानै दाबि खालामना लायो। बिथाङा बै समाव गहपुरनिमोन, खिन्थु दिनैनि थारिखआवथ' बिथाङा गहपुरनि होननानै जेबो मोनसे सेन्टिमेन्ट गैया। दा जोंनि गहपुरनि रायजोफ्रा बिपिएफ हान्जानो भट होनाय नङा। मानो होननानै बुङोबा बिथांमोना गहपुरखौ दानो फैयाखै, बरंस' हाबखानाय गामिखौ मारै दाननो हागोन बिनिसो षडयन्त्र खालामनो फैदों। आरो बेखौ जोङो गामि गामि न'खर न'खर जों बे खौरांखौ जों फोसावगोन इउपिपिएलनि जानानै। महिलारिया गहपुरा बिटिआरआव हाबनांगौ होननानै मालाबाबो जोंखौ मदद होफेराखै, बरंस' बियो माखासे संगठनफ्रा केस होनायाव सिंजों बियो थुन जलायनासो होदों, माने जोंनाय अराव गिहि लुना होदों। बेनिखायनो गहपुरनि रायजोआ बे बाराव माने बिपिएफआव भट होनाय नङा, बेखौ कनफार्म। आरो बिपिएफआ बाहाय लस जागोन। बस्थायै बस्था फैसा लाबोनानै राननानै जाहो, खिन्थु गहपुरनि रायजोआ जागोन फैसाखौ, खिन्थु भटखौ ट्रेक्टरनि सिनाव होगोन, बे खिन्थु खाथां। आं बेखिनिखौ फोसावनाय जाबाय।